दोनलांगोन बैसिम सोमखोर आंखौलाय मानो दोनलांलायनांगौ जाखो आं हारसिं थांनो हाखायोना आं बेफोरखौ जेबो मिन्थिया जेखुनु बे कलेजनि स्टुडेन्टफ्रानो मिन्थिनांगौ जे आं जे नोंनि मोजां मोननाय थौ हगार बिदि कलेज सिंसिम दोनलांनायखौ नुबा कलेजनि फोरोंगिरि स्टुडेन्टफ्रा मा साननांगौ दे आंखौ Just shut up! थौ होनदोंना थौ माबायदि मानसि जाखोबा बुजाय गाखोना फैफिन जाखो एथ' बखिना लाबोखौ मानसिखौ जोंहालाय माब्रा थ' थांसै आरो न' फैसाया फर्म फिलआपनि थाखाय ला आरो सोरबा हौवाफोरजों रायलायनाय नुयोब्ला खोथाया गाज्रि जागोन बुंखायो आं बाय माबायदि जालांखोथाय बियो खालि गावनिखौल' मालायनि गोसोखौ एसेबो हमदांनो नाजाया बियो हेल' लोगोफोर भिडिअखौ आवगायनायनि सिगां आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों दा मस्ट ससियेल मिडियायाव पिपल अभार एक्साइटेड Rungina, I love you. Ayah, suasana moja lak. Rungina na to moja mana dongkai mito. Batraya to si saning gonan jabali. Ro, dot sinai mana. Rungina, trust me, I really love you. जिराय बेबायदि बुंनानै आंनि गोसोखौ दुखु दा मोनहोसै नोङो आंलाय नोंखौ माला मोजां मोना बुङा आंबोथ' नोंखौ मोजां मोनखायोना नों आंखौ मोजां मोनोबालाय मानोथ' बयनिबो सिगाङाव खुला दिन्थिनो हाया दिन्दाव आंहा माथो राहा दंबोयो आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसो सिङावसो थायो नोंनो मिन्थिखायोना सोमखोरा माबायदि मानसि आंनि मोनसेबो खोथा खोनासङा बियो जों सानैनि मोजां मोनलायनायखौ नोङो सोमखोरनि सिगाङाव मोजाङै फोरमायनानै ला अब्लानो नागारगोन बियो रावनिबो खोथा खोनासङा बियो गावनिल' खोथाजों सोलियो आरो जों सानैजों मोजां मोनलायदों होननानै खोनाबाथ' मा जागोन इसोरासो मिन्थिसिगौ रंगिना नोंबो गोसो सिङाव सोमखोरखौसो बिराद मोजां मोनखुमाबाय नामा आं मानो मोजां मोननांगौ बिसो आंखौ जबरदस्ति मोजां मोनदों आइ आफानि थिननायावसो आं बेजों रायलायनांगौ जादों अब्लालाय नोंनि आइ आफाजों रायलायदोंना आंखौ मोजां मोनो होननानै आंनि आइ आफाया नोंखौ खोन्थाबाबो गनायनाय नंखाया मानोना नों दाबो गावनि आथिङाव गसंथानो हायाखै रिन्दाव नों मोजाङैल' फरायग्रोदो आरो गावनि आथिङाव गसंथानो नाजादो नि उनाव मा खालामनांगौ आं दंसै जानाय नंलालै आदानि खिथाहरसां औ हेलौ हेलौ आदा नै दाहानो कलेजाव फैलाय रुंगिना सोरबा सेंग्राजों रायलायगासिनो दे दाहानो फै मा आं दंना नों माखौ सिन्था खालामदों बेनि नोंनि फरायनाया आरो नों बिनिफ्राय गोजानाव जा मिन्थिबाय नङाब्ला थौ हगार आंखौ सोमखोर नों मानो बिब्दि हगार आंखौ मा आखल बेफोरो नों आंखौ मोजां मोनना मोना मोनाबा मोना बुंलै आं बिदिखौ सुखुवा नोंखौ मोजां मोनाबालाय सोरखौथो मोजां मोनबावनांगौ आंलाय नों दा जेखौ नुदों बेयो सैथो नङा
बियो आंनि लोगोसो। थगायदों ना मादों? थगायदोंबा हले जारला जागोन बुंखायो आङो। नङाब्ला नोंनि समाय सोमखोर, आं बेखौ मोजां मोना। आं नोंखौसो मोजां मोनो। एबार माबा मोनसे खोनाबावोब्ला एबा नुबावोब्ला खोथाया बेनिफ्राय गाज्रिसिन जागोन। उदांस्टु रिन्दाव, दा फैसै नामा? थाथ'दो, दा सासेया नुबा जारला जालायगोन। रंगिना, माखौ गिदों नोंलाय? बिनि रागाखौ आं गिनानै थाबाय थानांगौ नामा? नोंबो उख्रा, बेबो उख्रा। सोरखौ सोर मा होनबावनो आं? गेजेर गेजेर आंनो थैबानो जासिगौ। मा खेबबेसे बुंबावनांगौ नोंखौ बेजों बेरायनाङा होननानै? बुजिया नामा नों? ओइ, बोलोआ नोंनावल' गैया दै। दिनै आंनि आखाइखौ हमनो हालायलायबाय नों। बेसेबां साहस? जों सानैनि मोजां मोनलायनायाव हाबस'नो एसेबो लाजियाखै नामा नों? लाजिनांगौ आं नङा, नोंसो। मालायनि मोजां मोनलायनायनि गेजेराव हाबसनग्राया आं नङा, नोंसो। सों बेनाव सोरखौ मोजां मोनमारो। बेनि गोसोआ सोरनाव दं? मोजाङै सोंबा मोनथिगोन नोङो। रंगिना, बेफोर खोथाखौ मा बुंगासिनो बियो? खिन्थाया मानो? जों सानदों बेसेबां गोबावनिफ्राय मोजां मोनलायबोगासिनो। क्लियार खालामना हो बेनो आरो आंनि मेगनाव नायनानै बुं नों सोरखौ मोजां मोनो। साननैसोनि लोगो मोननायखौ बे गोसोजों सानदों। जों जे बेसेबां गोबावनिफ्राय रिलेसनशिपआव दङ बे जेबो मिथिया। बेलाय मा बुंबावनो? मानोना बियो नोंखौ मोजां मोना, गियोसो। आरो बिनि सिरि थानायानो बिनि फिननाय। बिनिखायनो नों बुजिदो, बियो नोंखौ मोजां मोना। गियोसो। सानो नामा नों बिनि गोसोखौ रां रुफा होनानै बायनो हादों? बायनो हाया। गोसोआ गोसोखा। जाबाय रंगिना, नों जे मेगन नायनो हायैयावनो आं गासिखौबो बुजिजोब्बाय। आंनिनो गोरोन्थिया जे आं नोंखौ बिराद फाग्ला बायदि मोजां मोनो। आरो बे फाग्ला बायदि मोजां मोननायावनो आं जे मा मा खालामफ्लांखो आं गावनो मिन्थिया। You're right bro. मानसिनि गोसोखौ थाखा फैसा रां रुफाजों बायनो हाया। नाथाय आं बेखौ थाखा फैसा रां रुफाजों बायनो नागिराखै। बिनि नांगौ समाव आं हेल्पसो होदों। मानोना आं बेखौ फाग्ला बायदि मोजां मोनो। बिनि एकटिभ दुखुखौ आं नायनो हाया। ओंखायनोसो आं एसे पजिटिभ बेनि थाखाय। Because I love her so much. नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायाव आं जुदि गेजेराव फैबायब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय नोंसोर सानैया। होमबा आं थांनोसै। नोंसोर सानैजों मोजाङै थालायबानो जाबाय। रंगिना, गुड बाय। Semenang musri, ablan tabayon.